खुलुमबाय। नंखाय खौरां फोसावनायखौ लानानै 5 नं सराइबिल बियाबनि बिपिएफ राजखान्थि दोलोनि आफादगिरि बिथां बिल्ला ब्रह्मआ गोख्रों रावजों सोंखारिदों। बिथाङा मोनसे फेसबुक पेजआव बिपिएफ राजखान्थि दोलोनि 5 नं सराइबिल बियाबनि बिजाथि महरै गसंनाय मुस्रि मृत्युंजय नार्जारिखौ सोरबा सिनायनो मोनै सुबुङा नंखाय रादाब फोसावदों होनना अजद दिखांदों आरो बे जाथायखौ लानानै पुलिसनाव गसर दिखांसिगोन होननानैबो खौराङाव फोरमायदों दि थांनाय दिनाव बिथां बिजाथिया साहा ओनसोलाव बारहुंखानि न' बां खहा जाजानाय सुबुंफोरखौ नायबिजिरनो थांदोंमोन। बे समाव सोरबा पुलिसनो खौरां हरनानै नायबिजिरनो थिननायलाय पुलिस बिफाना नायसंनानै जाथायनि जायगायाव थांदों आरो खौरांखौ मिथिना थाब थांनो थिनदोंमोन। नाथाय बेखौनो सोरबा सासेया नंखाय रादाब खालामना बिजाथिखौ होख्रांहरदों होनना फोसावनाया नंखायसो होनना खौराङाव फोरमायदों। दानिया फै गसाइगावनिफ्राय रादाबगिरि दानसोरां बसुमतारिनि दैथायहरनाय माखासे नुथाय नायदिनि। आं नोंथांमोनखौ दिनै बाहाय लेंबोनायनि गुबै जाहोना जाहैबाय मैया माखासे दालाल थाखोनि मानसिया जों रानिपुराव थांनाय बारहुंखायाव जालांनाय खथिफोरखौ नायनो थांदोंमोन। बिथांमोना जोंनिनो मानसि उराव बस्ति बर' गामिबो नङा बियो। उराव बस्तियाव जोङो थांनाय बारहुंखायाव जानानै थांनाय जाथायफोराव खथि जालांनाय सरकारि भाबै नाम थिसनजायैफ्रा अजद खालामनायलाय आङो सराइबिल ब्लक बिपिएफ दलनि आफादगिरि जानानै आंनि जोंनि नैबारनि बिजाथि बिथां मृत्युंजय नार्जारि आरो आंनि नेहाथारि अशक मारान्डि आरो जोंनि कायनेमरम जों साब्रै साबा ज' थांनानै बिथांमोननि हालतखौ नायनो थाखाय जों थांदोंमोन आरो जों बिथांमोनखौ बुंदोंमोन जों नाजागोन जायफोरानाखि क्षतिग्रस्त जानासेयावबो सरकारि लिस्टआव गाखोआखै बेखौ नोंथांमोननि नामखौ बुथुमनानै जों सरकारि भाबै माबा खालामनो हायो खोमा होननानै जों बिथांमोनखौ बुथुमनो थांदोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा सानैसो दालालफ्रा बेखौ ओरैबायदि एसननो हरनानै सराइबिल आइसिएआ थांगुलायदों। थांनाय बिथाङा जोंखौ खावलायहैदोंसो जे बर्तमान लकडाउनाव एफाराब गेदेरिं खालामब्ला आइन बिरोधि जायो सारमोना थांदोसो होनदों आरो जों जथेस्थ बिथांमोननि बुंनायखौ मानिनानै आरो जोंबो सासे देशनि नागरिक देशनि सासे मोजां सिन्था खालामनो हाग्रा गोहो गोनां जानानै जों बयबो सिन्था खालामलायनानै माखासे रायजो राजाफोरनि अजदफोरखौ लानानै जों बिनिफ्राय फैदों। बेखौनो सानैसो दालाल श्रेणी थाखोनि मानसिफ्रा रायजोफ्रानो बिसोरखौ होसोहरदों होनना बुंदों। मोनसे फेसबुकआव बे रोखोम दुखुनांथाव बाथ्राखौ फोसावनानै जोंनि उज्जवल देरहाखाथारनांगौ जोंनि सासे बिजाथिखौ बोरैहाय गाज्रि खालामनो हानो बोरैहाय गाज्रि खैसाराव खोख्लैनो हानो बे सिन्ताधाराजों फोसावनायनि बादै जेबो नङा। जों बेखौ निन्दा खालामो आरो बेबायदि जाम्बा बुर्बक आखारनि बेबायदि खौरां फोसावनानै रायजोनि भट आदाय खालामनो हाया। बेवहाय गासिबो जोंनि बर' माहारि नङा बाहाय गासिबो उराव माहारि आरो सान्थाल माहारिनि मानसिफोरसो दं। बावहाय लैहोर लैहोर लोब लोब जों थाङोबा ओंखारखायो। थेवब्लाबो जों बादा होदोंसो बारा ओंखारनाङा जाय खथि जानाय बे न'खरखौल' जों नायनानै थांगोन होननानै। बे रोखोम आदब खायदाजों जों मैया थांदोंसोमोन। बेवखौनो सोरबा बे दालाल थाखोनि मानसिफ्रा बे रोखोमनि फेसबुकआव पस्ट खालामनायखौ जों निन्दा खालामो आरो बे मानसिनि एगेन्स्टै बे मानसिनिया जेरखम जोंखौ पस्ट खालामदों बेखौ जा मोनसे दा भारतबर्षआव गोदान आयेन जाबाय आईटी एक्ट। बे आईटी एक्टआव जोंनि उकिलजों परामर्श लानानै जों बेखौ आयेनगत बेबस्था लानाय जासिगोन। गोजोन्थों।